ओंखारा होननानै सानदोंमोन एकदमबारे लिंथाव ओंखारनो गोनां जाबाय ओमफ्राय जि गोदोर गोजा आरोना लोगोफोरा बाखिखिनिया मोसानो थांजोबदों आरो खेराइ ओमफ्राय आं दिनै थाङासै ओमफ्राय दायो आं मोसानो फैबाय गामियाव मोसानोसै आरो स' नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबसिम नायलांबाय थादो आहाय दे नों मोसाग्रा दे मोसा बैसागो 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 बागुरुम्बाखौ ना मानो आहाय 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 नाय मोसा माथि मोनफैबाय जों मोनाबायानोखा मोसानाया नैथिं मोनफैबाय बेलेग गामिथि जोंखिनियानो माइरं लायाखै फैसाल'सो लादो जोङो आं सोलाबलायबाय नै बेग खालायनानै